खुलुमबाय लोगोफोर कलकातानि जि डक्टरनि रेप केसमोन बेयाव गोबां एभिडेन्स मोनगासिनो दङ सिबिआइआ गेदेर गेदेर मानसिफोरजों माने लिंक दङ होननानै मिथिनो मोनदों आरो दासो सन्दीप घोष जाय बै हस्पिटालनि प्रिन्सिपालमोन बिथांखौबो हमनानै लांनाय जायो आरो बिथांखौ हमनानै लांनायनि जि एभिडेन्स गासैखौबो नोंथांमोननो खोन्थाबा नोंथांमोना आसरित मोनगोन मानि थाखाय बियो दिनै हमजाखै जाय मेन माने आसामीमोन जायखौ फार्स्ट हमनाय जादोंमोन बे जाबाय सन्जय राय आरो सन्जय रायआ बै प्रिन्सिपालजों ओरैबायदिमोन जेन बिनि राइट हेन्डसो जेसेबां बै आरजिकर हस्पिटालाव जेसेबां माने गाज्रि खामानि जायोमोन गासैयावबो बै सन्जय रायआ हेफाजाब होयोमोन बै सन्दीप घोषनि जि माने खामानिफोर बे खामानिफोरखौ नोंथांमोना मिथिबा आसरित मोनगोन बिथाङा जि गोथै माने गोथैसो फैयोमोन गोदान गोदान बेफोरनि जि अंगफोरखौ जेरै लिभार मेगन बेफोरबायदि माबाफोरखौ दिहुननानै गुबुननो फानहरोमोन बेयाव गोबां रां खामायो बियो आरो लोगोसे बेयाव स्टुडेन्टफोरा फरायनो थाहैयो बै स्टुडेन्टफोरजों बियो सेक्सनि खामानि मावहोयो बै स्टुडेन्टफोरखौ बियो रां होबासो पास खालामना होयो गावनि इस्साबानो फेल खालामनानै दोनो आरो बै हस्पिटालावनो दुनियानि माने ब्लु फिल्म शुटिं खालामनाय जायो मैयासो बिथांनि न'आव सिबिआइफोरा थाङो 1 घन्टा दरजा खुलिना होआखैमोन नाथाय बिनि न' सिङाव हाबहैनानै प्राय 3,000 गोदोथ' सिडि केसेट दंमोन ना 3,000 सिडि केसेट मोनो दामि दामि केमेरा मोनो ट्राइपड मोनो USB मोनो गोबां बेफोरबायदि माने बेसाद मोनो आरो बिनि थाखायनो बेखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो नोंथांमोना गासैबो मिथिगौ जे जेब्ला बै ममिताखौ माने रेप खालामनाय जादोंमोन अखानायै फुङाव बयनिख्रुइ सिगां बियो पुलिसनो जनायग्रोनांगौ बाथ्राखौ बियो पुलिसनो जनायगारानो गावानो गासै खामानिखौबो मावजोबो जि जायगायाव बै गोथैसोआ दंमोन बेखौ बै जायगाखौ सिल खालामना दोननांगौमोन जाहाथे पुलिसफोरा फैनानै बेयाव एभिडेन्सफोरखौ लानो हागोन नाथाय बे न'आव गासैबो हाबजोबनानै सब जि माने एभिडेन्स मोननांगौ जायो बेफोरखौ माने खोमाजोबना दोनो बियो लोगोसे बिसानि न'आव फन हरनानै खोन्थायो जे नोंसानि फिसाजोआ सुइसाइड खालामदो होननानै आरो जेब्ला बिमा बिफाया लोगो हमनो फैयो अब्लाबो घन्टाथाम बाहेराव फज'नानै दोनो बिसोरखौ माने लोगो हमनो होआ आरो बिनि उनाव गोबां माने बै हस्पिटालाव जेब्ला माने प्रटेस्ट जायो जे डक्टर खासेजों बेफोरबायदि खामानि जादों जि पस्टमर्टम खालामगोन बेखौ जोङो माने भिडिअग्राफिनि माबायैसो माने पस्टमर्टम खालामनांगोन गासै भिडिअआव डिटेल्सखौ लानानैसो माने पस्टमर्टम खालामनांगोन बिसोरनि दाबियावसो माने भिडिअग्राफि खालामनाय जायो नङाबा बै पस्टमर्टमावबो माने हमजानाय नङामोन गासैखौबो लाखुमाजोब्बायमोन बैयो सन्दीप घोषआ लोगोसे बिनि जि गोथैसो सावनो थाखाय प्राय 7-8 माने लाइन फाथिनानै दंमोन नाथाय माने पुलिसफोरनि इमान पावार बै माबाखौसो डक्टरखौसो सिगां माने सावहैग्रोदो आथुर अब्ला नोंथांमोना साननानै नाय बिहा माने मा माबाजों मा मावदो बियो मा मेलेमजों सासे प्रिन्सिपाल जानानै सासे डेड बडिजों मा रखम बिहेभ खालामनांगौ मा रुल्सफोरखौ फल' खालामनांगौ बेखौनो इयो मिथियामोन नामा गासैखौबो मिथियोमोन नाथाय बियो गावनि जि माने गाज्रि खामानिनि राज बेखौ जाहाथे रावबो मिथियाथो आरो बेफोरबायदि बै सासेल' नङा सिगांबो गोबां बेफोरबायदि माने जाफेरबाय होननानै मिथिनो मोनो आरो बे डक्टरखौबो माने बुथारनायनि मेन कारना दा सन्जय रायआ दाखालि बावैसो पलिग्राफ टेस्टआव निजे खुलायैनो बुंदो गिनानै
जे दाया आंनि नङा आंखौ फासायनाय जादों आरो मिथिनो मोननाय बायदि बै सन्जय रायनि एकाउन्टआव 3 crore 20 lakhs रां ट्रान्सफार खालामनाय जादोंमोन बिनि साननै सानथाम सिगां गतिके नोंथांमोना साननानै नाय बेसां गेदेर माने राजनितियाव बै गथ'आ हिनजाव मानसिया गोलैदों कुनु दुसानो गैया नाथाय बियो जेब्लाबो माने गनायना लायाखैमोन जे आं बेफोरबायदि खामानिखौ मावा आं माने फरायनानै पास जागोन आं निजिनि खस्थ'जों माने पास जागोन थेवबो आङो बेफोरबायदि खामानिफोरखौ मावा आरो बै बाथ्राखौनो बियो कन्टिनिउ माने मानिना लायैनि थाखाय दिनै 6 मास सिगांनिफ्रायनो बै हिनजावखौ माने बिसोरो टर्चार खालामबायदोंमोन गोबाव सम माने डिउटि होगासिनो दंमोन थेवबो बियो जेनाखैमोन नाथाय बिनि जेनैनि फलाव उनाव बै हस्पिटालनिनो 7 मानसि लोगो नांनानै बिखौ दोखो बुग्लिनानै आधा मरा खालामना दोनो आरो उनाव जेब्ला सन्जय रायआ बै हस्पिटालाव फैनाय नुयो अब्ला सन्जय रायखौ खोन्थायो जे थां बैयाव नोंनि थाखाय मोनसे बुस्थु दोननाय जादों आरो बिदि नुनानै सन्जय रायआ बै न'आव हाबहैयो आरो हाबहैनायनि उनाव नुहैयो जे बेयाव गोथैसो गोलैना दङ आरो बै समाव थैयाखैमोन नाथाय सन्जय रायआबो गावनि जि देहानि गरमखौ बेयावनो थांना थान्दा खालामहैयो आरो खालामनायनि उनाव दसे उनाव हयथ' बियो थैयो नाथाय खुलाय दा जेबो माने मानो बुंनो हायाखै सिबिआइआ मानो एफा गोबाव नांदों बे केसाव गोबाव नांनायनि माने अर्थआनो जाबाय सिबिआइनि थाखाय जेबोखौनो गाराखै प्राय 3-4 सानबा उनावसो सिबिआइनि आखायाव बे केसखौ होनाय जादों जेराव सिबिआइनि थाखाय ना गोथैसोआ दोङो ना जि जायगायाव माने बे क्राइमा जादोंमोन बे जायगायाव जेबो एभिडेन्सआनो गैया गासैखौबो माने फिंगारप्रिन्ट गोबां मानसि बेयाव हाबनानै फिंगारप्रिन्ट्सफोराबो माने गोबां मानसिनि जानानै हमदों दा सोरखौ मा हमनो बिनि थाखायनो सन्जय राय आरो सन्दीप घोष बै सानैल' ओरैबायदि मानसि जाय मानसिनिफ्राय माने मिथिनो मोनगोन जे सोर आसलते अरिजिनेल माने दायनिगिरिया सोर जायखिजाया बेखिनियानो आपडेटमोन नोंथांमोननो आङो होनो थाखाय बे भिडिअखौ बानायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।